थांनांसिगोन सना नै हिन्जावा फन खालायगासिनो आंना नोंनि हिन्जावखौबो सैखाङा आङो माखौ फन खालायबाय थानांगौ दसे थाबावना सना प्लिज नों मानो बुजिया सना आं जुदि समावनो सहैया बेसेबा रागा जोंगोन बियो आरो नागिरलायगोन नों मानो बेफोरबायदि बुंनो नों बै हिन्जाव जाथिखौनो गिदों नामा नोङो हिन्जाव माहारिखौ गिदों मा खालायनो हागोन बिसोरलाय नों बेखौनो गिदों आंबोसो जानांगौ आंनि हिन्जावा आंखौ फंसेबो खोथा बुंनो हाया नों आरो बे हिन्जावखौ गिदों गोबाव जाब्लादि नोंखौ रायगोन होननानै गिनायनि खोथा नङालै सनमाननि खोथा थायोना न' होननानै हिन्जाव होननानै आरो बेबायदि नांज्लाय खमलाय खालायनो हायाना न'नि खाथि खालायावबो मानसिफोर थाया नामा सनमान दङ आंहा बयबो आंखौ सासे मोजां मानसि खामानि मावग्रा बिजनेसमेन होनना बयबो मिथिगौ आंनि इमेजआ गाज्रि जागोन आं जुदि हिन्जावजों थांनानै न'आव बेबायदि नांलाय खमलाय खालामबाय थायो आंहा मा जागोन आंहा जेबो रेसपेक्टआनो थानाय नङा द' नोंना बिदिनो दे सेल्फ रेसपेक्ट बेखौल' सानबाय थायो गावबा गावनि सुखुनि खोथाखौ सानांगौ मालायनि खोथाखौ मानो सानदों मालाया जायखिया मा जादों सना नों माने इसेबां मालायनि खोथाखौ सानो सोरबा गाज्रि बुंगोन मायबा बुंगोन मा दरखार बिसोरनि खोथा सानो नों आरो बे हिन्जावखौ मानो आं मा बुंदों सना बे हिन्जावफोरनि प्रब्लेमावनो मानो गोग्लैनांगौ डिभर्स होनोसै नोंबो आंबो बेनिफ्राय लागि जोंफोर गुबुन दाबसे जायगायाव सानैबो थांनानै थाहैनोसै माथो प्रब्लेम दङ बिदिनो खालायनोसै ना आरो सानबेसे बेबायदि सिखाव बायदि लोगो हमजायबाय थानो आं खस्थ' मोनग्रा जाबाय बेबायदि आं दानो हाया होनना बुंदों माथो दाखालिल'सो आइया थैलांबाय बेबायदि खालायनो हायो नामा दानो एसेबां हरखाब आं डिभर्स होनो हायाना एटलिस्ट 6 मान्थथ' नांथारगोन 6 दाननि उनावबो जुदि नों बेखौ डिभर्स होआ मा जागोन डिभर्सआल' लामा नामा मायबा मोनसे खालायगोन मा खालायगोन नोङो बुंलाय आरो नोंनि फंबाया है बिखौ टेनसन लाया आं जाबोरसो बियो जाबोर होननानै दा सान रावखौबो मा थिक नोंनिख्रुइ बांसिन टेलेन्टसो जानो हानाय नोंनिख्रुइ बांसिन सैथानसो जानो हानाय सैथान बियो मोसौसो बियो जोहोलावआ मोसौसो बियो जाबोर जेबो गैया बिया खामानि दामानिथ' गैखाया जाबथिंनायल' बेरायथिंनायल' बिखौ आं जेबो टेनसन लाया नङा 6 दाननि उनाव मा खालायगोन नोङो बेखौ बुंग्रो जायखिजाया आं क्लियार खालामना होनि नोंनो आं 6 दाननि उनाव नों जुदि नोंनि हिन्जावखौ डिभर्स होआ आं नोंनि न'आव थाहैगोन आरो जुदि नोंनि न'आव थाहैनाङा नों आंजों रुमाव थाहैनांगोन क्लियार जागोन दे रागा जोंबाय थानाङा आं मायबा मोनसे खालायगोन होनना बुंदोंना रावबो जेबो हमनो हायाखैथ' खामानिया सिरि जानाय न सोरबाफोर नुफ्लांबायदोंब्ला हमनो हादोंब्ला प्रब्लेम जागोन खिन्थु जेबो प्रब्लेमथ' जाया रावबो नुनोथ' मोनाखै है फंबाय जेबो जायाखैब्रा नों दा गिसै जेबो गिनो गोनां गैया रावबो जेबो हमनो हाखायाखै आं बेसेबा क्लिन सिट मावखादों खामानिखौ नों जेरैबायदि नागिरदों बेबायदिनो बिसोर सानैयाबो हमनो हायाखै रावबो हमनो हायाखै हटेल स्टाफबो रावबो जेबो हमनो हायाखै आं आरो नोंल' रावबो मिथिया फंबाय नो लादो जिनिसा बेनिफ्राय आंनिखौबो हरदों दे जागोन दे आदा दा दसे थ'नोसै आङो गाबोन बा समफोरफोराव 5,000खौ होसिगोन फंबाय गोनांथि जाथारदोंमोन दिनैनो 15खौनो मोनजोबनायबा हामगौमोन दा गाबोन समफोरसिम आरो बेबायदि लोगो हमबाय थानायाबो मोजां नङाना फंबाय सोरबा मेगनफोर होनो हानाय बेनिखायनो खेबसे लागैनो बेफोरखौ लेटारफोरखौ मारिना दोनब्ला मोजां जायो दे फंबाय औ नंगौ र' आदा गाबोन बा समफोर नेक्स्ट बाराव बे जायगायाव लोगो हमा दे अबेबा गुबुन जायगाफोराव लोगो हमसिगोन सकफोराव दखानफोराव लोगो हमसिगोन गैया थारमाने आंना आखायाव थाब्लाथ' होथारगौ आं आदा दे होमब्लालाय माथो खालायबावनो नो लादो आंनाबो हरखादो आदा नोंनि रिस्कआवनो बेखौ मावनो होबाय आरो आं जेबो प्रब्लेम जायाथों उनाव जाया आदा आंथ' खालायनांगौखौ मोजाङैनो खालायथारदों फंबाय रिक्स लानानैबाबो नों बुंनायखाय दा नोंहासो दा रिस्कआ नोंसो दा बेफोरखौ बांसिन स्प्रेड खालायनांला आंनि मुंखौ लायाबानो जाबाय नों जायखिजाया रावजोंबो मिथिजाबानो जाबाय नों जुदि मिथिजाना हमजायो आंबो सेस्था खागोन आंनाबो आखाइनिफ्राय खामानिया थांखागोन फंबाय नोंसो दा मोजाङै थादों मोजाङै खालायदो जा खालायनो नागिरदों स्प्रेड जायालै आदा मिथिगौ आङो सासे मानसिनिल' देखायगोन आं बेखौ दे होमब्लालाय बारा गोबाव रायज्लायबाय थाजाया नोंबो थांदो सिरि आंबो थांसै सिरि नों एकाउन्टनिफ्राय 50,000 फैसा दिहुनदों नामा औ आंनो नांगौ जादोंमोन 50,000 फैसा एसेबां फैसा मानो नांगौ जादोंमोन मा बायदो नोंलाय मानो नांगौ एसेबां फैसा मानो बख'आ नाय आनजाद नोंथ' आंनो देहानि सुखु होनो हाखाया हाबा खालिनो बुंदोंमोन बेनिफ्राय नों बुंदोंमोन नो एटिएम कार्ड डेबिट कार्ड फैसा कार्ड जेसेबां नांगौ नों गावनि गोसोबायदि शपिं खालाय फैसा दिहुन आं जेबो होना नों गोसोबायदि रंजा गोसोबायदि हेपि खालाय गोसोबायदि इन्जय खालायना था होनना बुंदोंमोन दा होनबा आं 50,000 फैसा दिहुननायखौ मानो एसेबां नांगौ जादों नोंलाय बेखौ अन्थाइ खालायनानैबाबो नोंजों हाबा जानायखाय नों जेबो सुखु होनो हायाबाबो आं नोंजों थादों
दा आरो आङो फैसा एसे लानायखौबो एसे बेफोरजोंनो खुसि खालायनो लायो आङो मायबा बायगोन मोजां नुब्ला सना लागोन दंख्ला लागोन मायबा मोनसे लागोन आङो नों जेबोफोरखौ आंखौ जेबो खालायनो हायाब्ला बेफोरखौनो लानानै गोसोफोरखौ सान्थि खालायनांगोन आरो नोङो बेफोरखौबो आरो कुइसन खालायबावो नामा नङा बेखौ बुङाखै आं जेनेबा मानो बखुवामोन मा नांगौ जादों एसेबां बेखिनिखौथ' बुंनो हागौ ना नोङो मा बायदों मा खालायनो नागिरदों फैसाखौ नांगौ आंनो सना नांगौ जादों आं दाख्लै बावै थांदोंमोन माबायाव जुवेलारि शपआव सनानि मोजां दोंसे लो फसन जादों आङो बेखौनो बायनो नागिरदों आं बेनिखायनो दिहुनदों बायबाय सनाया बेनिफ्राय बायाखै बायगोन आरो उनाव एसेबां सनालाय मानो नांगौ नोंनालाय मेरला बुरजा दंखायो माथो सना आरो आइनि सना माखासेयाबोलाय सोरथो लागोन नोंनो मोनगोन आइनाबो सना बुरजा मान दं माथो दानो मानो बायथ'नांगौ सनाफोरखौलाय नोंनि आइनि सनाफोरा अल्ड मडेलनि सनाबालाय माथो जानो सनाया बेसेन गोनां मोनथिगौ आङो नाथाय जेबो मडार्न स्टाइल गैया बेयाव आं बेबायदि सनाफोरखौ गाना आं सना गानगोन जाय मडार्न लुकनि जागोन बेखौसो गानगोन आं बेखौबो नोङो बाजो नामा आंजों बेखौबो हाया बैखौबो हाया होनब्लालाय माखौथो हायो नोंलाय माथो खालायनांगौ आंलाय होनब्लालाय मानिथो हिनजाव जाखो आंलाय दे बाय जा गोसो बेखौनो बाय जेबो बुङा आङो बालनि थानोथ' हायानो नों बे सैमा भन्डामि अभद्र महेन्द्रखौ गारा मानो बेबायदि हौवाजोंनो मानो थाबाय थाथारदों नोङो माथो खालायबावनो आरो हाबा जाबाय थायाब्लाबो उफाय गैया न'आवबोलाय थांनो हाला सोरथ' दङ आइबो गैला आफाबो गैला मालाय आदा बाजै दङ बिसोरनाव थांनानै अबाव डिस्टार्ब हैनो बेबायदिखायनोथ' हौवाफोरा हिनजावफोरखौ बुनो साहस मोनो मिथिबाय आलारि नों मानो आगोल माथो बेबायदि नङामोन नों मानो बेबायदि बुजाबाय थाथारदों आलारि आं बेखौनो हमनो हायाखै आं जानाय मोनबा बेखौ उल्था सोबागौमोन आं नोंखौ बेसेबां बुंदों आं एसेबां बुजाबाय थायो खेबसे पुलिसाव एफआइआर खालायनाय खिसानि पुलिसजों धमकि होजाब्ला पुलिसजों दम होजाब्ला एसे मोजां जायोआनो नों बेखौबो खालायनो थाङा आं बुंदों ना थौ आं थांफागोन पुलिसनाव थौ नङा नों जेबो मिथिया बेखौ सिनायाखै आंखौ बेसेबा बुगोन बियो पुलिसनाव बेबायदि एफआइआर होदों होननानै मिथिब्ला आंखौ बेसेबा बुगोन बियो बिखौ ओरैबायदि सिदा खालायखागोन पुलिसा बुयै नोंखौ बुग्रा बिखौसो बुगोन दम होना दोनखागोन पुलिसा माबा वार्निं होना दोनखागोन आरो बुबावब्ला साब खिन्थु जेलाव जोबथेसारियाव सोगोन होननानै बुहुद जानला मानला डेन्जार बुखायो पुलिसफोरा आं मिथिगौना बेनिखायनो बुंदों बेखौ सुद्रायनो थाखाय पुलिसखौ कमप्लेन हैनोसै होननानै मोखां गन्थं दाग गोजा बुजानायनि बेबायदि आरो बुजायोना आरो बेबायदि बुयोना मानसिया बे सैमाया आंहासो खर' मेलेम देहा गासैबो जोंब्लाबजोब्बाय नोंनि बेबायदि अबस्थाखौ नुनानै बेफोरबायदि हौवाजों नोंबो थाबाय थायो बुजाब्लाबो नोंखौबो मानिनांगोन दे आरो मोजांबाबो गाज्रिबाबो बे हौवाजोंनो हाबा जादों सोरथ' दंबावो नों बुंलाय आं सोरखौ साहस लानानै सोरखौ गावनि होननानै अबाव ओंखारलांनो आङो आदा बाजैयाबो मालाय थांनो होननानै बुंब्लानो बेसेबा माबोरैबासो खालायखायो थांब्लानोथ' सोंबायसो थायो माब्ला थांगोन होननानै बाजैयाथ' थांजेननोनो बाखायो आंखौ दे साननै थाबाय दे बिसिनियाव जोंफोरनाव साननै थाबाय बेनिफ्राय अबावबा खामानि मावनो हागोन नोङो नों माबा बुरि मानसि आरो आथिं दङ आखाइ दङ इसोरा आथिं हरदों आखाइ हरदों खामानि मावनानै जानोनो हागोन माथो मानसिफोरा बेसे मालायनि न'आव खामानि मावना जायो दखानाव खामानि मावना जायो बेसे मा खामानि थायो बेफोरखौनो मावनानै जानांगोन नों होनब्ला बे हौवाजोंनो बुजाबाय थागोन आरो गावखौनो गाव एसे साहस देखायनांगौब्रा हिनजाव माहारि होननानै नों हौवाजोंनो बुजाबाय थानोसै नामा नङा मानो बुयो बियो नोंखौ एसेबां बुंलाय मानो बुयो बियो मानसिया मानो बुयो जेबो जाहोन थाया फिसा फिनला जाहोन मबाइल चार्ज होनायाव एबा दक मोनबाबो आंखौसो दाय हमो लाइन थांब्लाबो जानायाव एसे संख्रि खम जाब्लाबो संख्रि बुरजा जाब्लाबो आंखौ रागा जोङो दैफोरखौ लुलाबायना होयो ओंखाम खालायफोरखौनो बुना होयो मा बुंबावनो आरो बेखायनोथ' बुंदों पुलिसनाव थां नङाब्ला बेखौ गारदो बेफोरबायदि हौवानि नोंनि जेबो गोनांथि गैया लहा नामा नोङो बिजों बुजाबाय थानो नों देहासो नोंना माब्लाबा हाद्दि बायगोन मोखां साल थांगोन दाग थांगोन देहासो नोंनि जेराव मेराव दुलुनगोन दागि जागोन बेफोरबायदि जानला मानला बेबायदि बुजाबाय थाब्ला नों मानसि जानानै थागोन आरो बिजों नोंखौ बेबायदि बुबाय थायो माब्लाबा नोंखौ बियो बुथारना दोनगोन बियो थौदो थानांला नोङो बिजों अबाव थांनो आङो जोंहानाव थायोथ' सानैसो मा जानखाय
आरो नै नों मानो गिदों जोंहा बाबाया पुलिसावनो खामानि मावखानायमोन नों मिथिखायो माथो पुलिसनि रिटायार मानसि बिहा जे बेसेबा सिनायनाय मानसि दंखायो पुलिस थानाफोराव मोनसे फन हरबानो बेसेबा नोंनि हौवाखौ होखागोन सैमा बुनाय होगोन मिथिबाय थल दामखागोन नोंनि हौवाखौ खोन्थाल' नोङो रिपर्टल' होनांगोन नोंनि खुगानिफ्राय मोनसे ओंखारल' नांगौ राव आंनि हौवाया आंखौ बुयो होननानै बेसेबा होखागोन बिखौ थौ थांसै थौ नाङा र' सानैसो थाबावथारनि बेबायदि गाबोन मावगोन देनां मावगोन सानसेनि उनाव मावगोन बेबायदि मिहि गुरैखायनोथ' बेबायदि आखलफोरनि थाखायनोथ' हिनजावफोरा बुजायो गावनि गोहोखौ देखायनो हाया हिनजावफोरा बेनिखायनो हौवाफोरा गावबा गावखौ महाराजा साननानै हिनजावफोरखौ बुयो आखाइ थिखाङो मिथिबाय बिबो माबा न' फैनायनि सम नामा आं मिथिगौ नोंनि देहाखौ दांनो आंहा जेबो पावार गैया नाथाय बुंनोथ' पावार दङ फिजिकेलि नङाबाबोथ' अफिसियेलि समाजियेलि आं नोंनि हिनजाव एसेबां मानो गोबाव न' फैनायाव खामानि दंमोन एसे मानो नांगौ नोंनो एसेबां मानि खाबारां राव नोंखौ एसे बेफोर खोथाखौ सोंनो थाखाय आं हाबा खालायाखैथ' मोनजादों गाननो मोन्दों मोनलोदों मोजाङै थानो मोन्दों आजादि इसोरा मानो नांबावगौ नोंनो बेफोरखौ सोंबाय थानो नाङा जेबो दरखार गैया जानांगौ उन्दुनांगौ मिस्टार आनजाद थारमाने नोंनि बायदिब्ला मानसिया जानानैल' उन्दुनानैल' संसाराव थांना थानो हायो नामा बिहार जेबो गैबावला नामा माने थोंजोङै बुंनो थांब्ला आंनि खोथाखौनो बुंदों आं थारमाने जानाय आरो उन्दुनायनि थाखायल' बे संसाराव जोनोम लादों नोंजों जुलि जाना फैदों नामा बे न'आव नोंजों बेफोरबायदि फालतु खोथा रायज्लायनो सम गैया आंहा उन्दुनांगौ औ अबाव सम थानो नोंहालाय आंनि थाखायलाय जेबो सम गैखाया आंनि थाखाय बे न'खराव आंखौ साजायना दोननोसो लाबोदों माबा खामानि दंबावो नामा आंहा मिनिंलेस खोथाफोरखौ बुंबाय थानाङा उन्दुहैदों हर जाबाय हर जाबायथ' र' आरामसेथ' बेबायदि खोथाखौथ' बुंगोनानो नोंखौ नेयै हर जाबाय 12ता जाबाय नोङो गार्लफ्रेन्डजों मस्ति खालायनानै गार्लफ्रेन्डजों उन्दु फैदों दा हिनजावखौथ' बेबायदि बुंगोनानो नोंनि गार्लफ्रेन्डआ महेन्द्रआ मा औ महेन्द्र नोंनि गार्लफ्रेन्ड दा मानो खर' फिदिंनानै थादों मानो रायज्लायाखै आंजों महेन्द्रआ नोंनि गार्लफ्रेन्ड नंगौना नङा नों आंखौ थगायनानै हाबा खालामनानै लाबोदों नोंहा गार्लफ्रेन्ड दंखायो आगोलनिफ्रायनो नों गार्लफ्रेन्डजों उन्दुना फैदों हटेलाव थायो नोङो गार्लफ्रेन्डजों नों आंजों उन्दुआ नों आंजों फिजिकेलि प्रब्लेम नोंहा देहायारि प्रब्लेम आथोनारि प्रब्लेम दं होननानै नों आंजों थाया आंखौ दाङा नाथाय नोंहा गार्लफ्रेन्ड दङ नों गार्लफ्रेन्डजों थायै फैयो नोङो हटेलाव आंखौ मिथिया ना सानदों नोङो खर' गाज्रि जाबाय नामा नोंहा जानला मानला खोथा बुंदोंदि महेन्द्र बे महेन्द्र आंनि लोगोसो सोरबा हौवा मानसिखौ मोजां मोननो हायो नामा हौवा महेन्द्रआ हौवा नों आंखौ गोरलै गथ' सानदों नामा आं सासे हाबा जानाय मिथियर सिख्लासो हिनजावसो नों आंखौ गोरलै गथ' सानदों महेन्द्रखौ दामाने नों सानदों नामा महेन्द्रखौ नोङो लोगो हौवा सेभ खालामनानै लागोन आं मिथिनाय नङा महेन्द्र बेनिखायनो हौवा जागोन बियो आंखौ गोरलै सानाङा फाल्तु मोनाङा आंखौ बे महेन्द्रआ सिख्लासो नोंहा सोरबा सिख्ला गार्लफ्रेन्ड दङ नोंहा बे महेन्द्र सेभ खालामना लादों नोङो गार्लफ्रेन्डनि मुंखौ बे सिख्ला सेभ खालामना लाबा सिख्ला सेभ खालामना लाबा आं जे मिथिगोन बेनिखायनो आंखौ मिथिजानो गिनानै नों महेन्द्र सेभ खालामना लादों बे महेन्द्रखौ मिथिया दे सोरबा सिख्ला होननानै सानना लादों मा सानदों माबोरै थगायनांगौ होनना सानदों नोङो मोसौ नङा आंखौ थगायनो बे महेन्द्रआ सिख्लाया बियो सिख्लानि मुंखौ नोङो बेबायदि सेभ खालामना लानानै बिनि मेसेज गोजा हाजार बिनि मेसेज बिनि फन महेन्द्र दे आं मानिना लाबाय नोंहा गार्लफ्रेन्ड दंमोन हाबानि सिगां नों बेखौ गारनो हायामोन नों बिमाया फर्स खालामनायखाय नों हाबा खालायबाय बाट दाथ' आं नोंनि हिनजाव ना नों गार्लफ्रेन्डखौथ' बावगारदो ना पासखौथ' पास होननानै साननांगौ ना आंहा मा खमै दङ आं नोंनि हिनजाव आं नुनायावबो मोजां आंखौ खाथियाव थांजानो मानो बायो नों आंखौ एक्सेप्ट मानो खालाया गार्लफ्रेन्डखौ मानो बावनो हायाखै नों दाबो बुं आंनो सोंनायनि फिननाय नांगौ दिनै A to Z नों आंनि खाथियाव मानो फैया नों गार्लफ्रेन्डखौनो एसेबां मोजां मोना होनब्ला नों बेखौनो हाबा खालायै नों जुदि एसेबां जुदि बेखौनो मोजां मोनो होनबा आंजों मानो थायो नोङो आंजों बे न'आव मानो थायो सनमान थांजागोन होननानै आंखौ गार होनबा आंखौ दिभर्स बे हिनजावखौ लानानै फै मानो लाना फै बेखौ होनब्ला आंखौ गार होनबा गाबोनो दिभर्स आंखौ एसेबां गाज्रि सिखाव आखलनि होनना सानाखैमोन आं नोंखौ गार्लफ्रेन्डजों उन्दुफैग्रा बुं दा मानो खादों नोङो नुबाय सिरि दङ जेबो बुङाखै गार्लफ्रेन्ड नङा होननानैबो बुङाखै गार्लफ्रेन्डनि चक्करा बिराद गिदिर प्रब्लेम हिनजाव थानानैबो जाय हौवाया गार्लफ्रेन्ड थायो बेफोरबायदि हौवाया सिमांनो मोगथां जेबो हमनो हायै जायो दिनै आंबो नायनि नोंनि गार्लफ्रेन्डजों नों सानबेसे थाहैयो चलो दानिया नायनोसै नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंखौ आंनिफ्राय माबायदि सेख'नो हायो गार्लफ्रेन्डनि आखाइ मुथिनिफ्राय हौवाखौ बख'नानै लाबोनाया बे संसारनि बयनिख्रुइ गिदिर खामानि गिदिर प्रब्लेम गिदिर सिचुएसन नाथाय आंबो हायनारिसो बे गार्लफ्रेन्डआ नोंजों बेदलाव बायदि सिथाबनानै दङना बे बेदलावखौ आङो संख्रि फोनफ्रबनानै बुथारगोन आं
मिन्थिगौ आङो सिथाबनानै थाग्रा बेग्लावखौ देहानिफ्राय माबायदि गोजानाव गारनांगौ। नायबाय था आनजाद नोंनि गार्लफ्रेन्डनि मा हालोद खालायो आङो। नुबाय हायनारिखौ नेना थागोन होननानै बुंनायनि उनावबो हायनारिया रुमसिम फैयासैयानो। आं बेखौ बुंखादोंमोन आदाया उन्दुब्लानो फै होननानै, नाथाय दाबो नुजाफैयाखै बियो। आगोलनि बायदि नंला हायनारिया, सोलायबाय बियो। आगोल आंनि थाखाय फाग्लिमोन, फैनो थिनाबाबो फैनानै नेफैबाय थायोमोन आंखौ। नाथाय दा आं लिंनायनि उनावबो फैया जादों हायनारिया। मा सोलिगासिनो बिनि गोसोआव? दानो फन खालामब्लाबो थिखांनायबो नङा, मेसेजनिबो रिप्लाय हरनाय नङा बियो। आं मोनथिबाय आदाया उन्दुखाबाय, एसेबां हरसिम आदाया थाया। फैया होननानै फैखायाखै बियो। र' बिखौ नायहैनो, जुदि दरजाया खेंनाय दङ बेखौ दिनै आं थिखांना लाबोगोन आं आंनि रुमसिम। आंनि अननायखौ सिनायाखै नोङो हायनारि? आदा बायदि हिज्रा सानदों नामा नों आंखौ? उन्दुलांदोंब्लाबो थिखांना लाबोगोन आं बेखौ, दरजाया खेंना दंब्ला। र' थांगासिनो आं बेखौ। आदा सादा मोनथियालै आं, बे आदाया जेबो खामानिनि आदा नङा बियो। अरिजिनेल हौवा जानायमोनब्ला गुबुन जागौमोन, बिनि खाथियाव थाङामोन आं। बे आदाया बे हायनारिखौ दाङानो, खाथियावनो थाङा, हिज्रासो बे हौवाखौसो गोसोथोयो। आरो बिहालाय मा लोब्बा बिजोंलाय? हायनारिया आदाजों थाना जेबो लाब गैखाया। आंजोंसो बिहा, आंजोंसो संसार बिहा। आदायाथ' अरिजिनेल हौवा मानसि नंखाया, बे सेटेल जानो हाखाया हिनजाव मानसिजों। थाङै थाङै हायनारिया आंजोंनो संसार जानांगोन। हायनारिखौ सानसेबाबो गारखागोन बियो, आं मोनथिगौ। एक्सुवेलि हायनारिया बुजिस'नो हायाखै। आदानि सच्चाइखौ, आदानि थारखौ, सैथो खोथाखौ मोनथियाखैना बियो, हमनो हायाखै। आदायादि आसोलाव मा? आदाया हिनजावनि फारसे एट्राक्ट गैया हायनारि। आदाया हौवा मानसिखौसो फसायो, हौवाखौसो मोजां मोनो। बेसेरि अन्थाव बाथावनो हारसिं उन्दुनानै दङ नुदों। दुखुसो मोनो आं हायनारिनि थाखाय। आंनि हिनजाव जानायमोनब्ला बेसे सुखु होगौमोन आं बिनो। बेसेरि अन्थाव बाथावनो हौवा थानानैबो गोजान गोजान। हौवाया गुबुन जायगायाव उन्दुदों, हिनजावआ गुबुन जायगायाव उन्दुदों। बे हिज्राया आनजादा हाबा खालायबा खालायनानै हायनारिखौ आलाय सिलाय दुखु होदों बियो। अननाय होनो हाया साला हिज्रा पापि सैमाया। जिंगा दासि हायनारि, आं दङ। जेब्लासिम बे जोहोलावआ थांनानै दङ बे संसाराव, हायनारि नों आंनि। आं नोंखौ गासैबो अननाय होगोन। नोंनि नांगौ गोनांथि गासैखौबो फुरा खालायगोन आं। हायनारि, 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 सिखार। माथो बे हिज्रानि खोथाखौ? आं नोंखौ नेनानै दंमोन, नों मानो फैयाखै? फै, फैयानि रुमसिम फै। आंना थांनो हाया। आं खर' सानाय मोनसिदों आरो उन्दुनोबो ओंखारदों। एसेबो गोसो गैया आङो। नों थांदो। जाहाथे सिरि मोनगोन। सिरि मोनबा मा बुंनांगौ नों? लासिं नोंखौ जोंनि रुमाव फैनाय नुब्ला मा सानगोन बियो? थां, माबारै थां? जेबो साना बियो, मोजांसो मोनगोन। मा फालतु खोथा बुंदों नों? सिरि मोनबा बेसेबा लायगोन? मा होनना बुंगोन नोङो? ओंखारलां, माबारै? थाङा, नों जेब्लासिम आंजों आंनि रुमसिम थाङा, आं बेयावनो थागोन। लाखि, आं बेयावनो उन्दुना थागोन। मा जागोन जोङो? मा हरा खालायो? फाग्ला जादों नामा नोङो? माबोरै ओंखारलां? माबोरै थाङा नोङो आंजों? बामनाबाबो लांगोन आं नोंखौ। सना, फै, फै, फै। नायना माबायदि बेयो सिरि मोनगोन आनजादा। ओंखार। साला फाग्ला। फाग्लायानो आं। आंनि गोसोआ मा लुबैदों मा लुबैयाखै आं हमनोनो हायाखै। मा नागिरदों? जोहोलावजों टाइम स्पेन्ड खालामनायनि उनावबो गोसोखौ गोजोननाय मोनाखै। जेब्लानिफ्राय मोनथिदों आं आनजादा गार्लफ्रेन्ड दं होननानै, बे समनिफ्रायनो आं जेबोखौनो सुखुवाखै। आंनि गोसोखौ जेरैबाबो गोसोखौ गोजोन होनो हायाखै आं। मा खालायना हमनो हायाखै। बेनो मोजां सम। मबाइला मोनदों, आनजादनि मबाइलखौ, बेनि गार्लफ्रेन्डनि नाम्बारखौ आनजादनि मबाइलनिफ्राय माबार लानोसै आङो। दुगैनो थांदो र' बेयो सफैथ'आ। माबार नाम्बारखौ सेभ खालामना लानि आं। अरिजिनेल मुङाबा मा महेन्द्र मुंसो सेभ खालायनो लादों। जायखिजाया नाम्बारखौ मोनबानो जागोन। नों जायखिजाया सिख्लायानो जाया मानो, नोंनो जोंफोरनि हौवा हिन्जावनि गेजेराव सु बायदि थिया जानानै दंना, नों बे सुखौ सेफायथारगोन आं। नाम्बारखौ लानानै नोंखौ ओरैबायदि रायहरगोन आङो। रायहरनायल' नङा, नोंखौ नागिर थांगोन आं। अबाव नोंनि न'आ? बालखि बुजाग्रा हिन्जाव सिख्ला नोङो, गार्लफ्रेन्ड खोमोन जाग्रा। नोंखौ आं ओरैबायदि हालोद खालायगोन, मालायनि हौवानि खि बुजाग्रा। नोंनि महरखौ, नोंनि देहाखौ नायनो हायै खालायजोबगोन आं। मालायनि हौवा सेख'ग्रा, नायबायल' था नोंखौ। हायनारिनि हौवा सेख'नायखौ एसेबां इजि मोननाङा नोङो सिख्ला। आंनि हौवाजों हटेलाव थाग्रा नोंखौ थाबायनो हायै खालायना दोनगोन आं। बालनि नायखा, खिबु सोलाग्रा सैमा बुन्दि। सोरनि एसेबां मेसेज फैबाय थादों नोंनि मबाइलाव? हिन्जावआ मेसेज हरलायबाय नामा नोंना?
हरनाय मा मेसेज हरदों नायनि आं हरनाय मानसिया मा हरदोंथाय दिनै हराव नांज्लायदोंमोन आंजों माबोरैबाबो मोनो आङो हिनजावखौ जेनेबा हाबाबो खालायना लाबोबाय मा बुंदों नोङो अननाय जागिदों नामा नोंना हिनजावनि फारसे जागिनोबो हानाय हौवा मानसिजों जेबो गेरेन्टि गैया हरलाय मा मेसेज हरदों नायनि आं हरलाय मा बियो नोंनि भिडिअ मा भिडिअ नालाय मा भिडिअ हरलाय जोंफोरनि हटेलनि भिडिअ फट' गासिबो लिक जाजोब्बाय थैबायलै बेफोर माबायदि जानो मोननाय आं मा मोनथिगौ माबायदि जानो मोनखौ सोरबा हरदों आंनो वाट्सएपआव सोरनि बे नाम्बारा सिनायना सिनाया नोङो बेथ' आननन नाम्बारसो मोनथिफेरा आं बे नाम्बारखौ सोरनि मा जागोन दा बेफोर जुदि गासैबो ससियेल मिडियाआव भाइरेल जाजोबो मा जाजोबगोन दा मा जागोन सोर सैमा कुत्ताया जोंफोरनि बेबायदि भिडिअखौ लिक खालायदों हटेलाव सोरबा केमेरा लागायदों जाय जि लागायदों बेखौ आं खिन्थु गारखाया बिनि आखाइ दानस'खागोन आं जेब्ला आं हमनो हायो बिसोरो बे भिडिअ खालायग्राया सोर हमनो हागोन बेखौ दानस'फ्लेजोबगोन आं मा जागोन दा जुदि गासैबो आंनि मबाइल आंनि भिडिअखौ जुदि नुजोब्बाय जोंहानि न'नि मानसिया जोहोलाव आरो हायनारि जुदि नुदों मा जागोन माने एसेबां गियो नोङो जाबाय जादोंबालाय जादों आरो नुदोंबालाय नुदों आरो मिथिगोन बयबो जोंफोर सानैबो मोजां मोनलायो होननानै नङा जाया बेबायदि भाइरेल जानो हाया आंहा समाजाव इमेज दङ रेसपेक्ट दङ मानसिनि गेजेराव मा सानगोन आंखौ मानसिफोरा जाया आं बेबायदि जानो हाया आं फन फैदों सोरबा आननन पार्सननि आननन नाम्बारनि फन फैदों हमलाय हेल' Oh, hello, Mr. Perfect. Hello, पार्कआवनो हटेलाव इलु सोलिगासिनो नामा नोंसोरनि गेजेराव आंना माथोआ फिसा जाथारदों नामा सिनायगोन नङाबा गिदिर खालायनो र' हेलौ सोर नोङो अबेनिफ्राय बुंगासिनो नोङो सोर आङो आंनि मुङा मिस्टार लाभ गुरु आंनि मुङा लाभ गुरु नोंसोरनि लाभ इलु भिडिअखौ नुनो मोनबाय ना सोर नोङो सैमा साला सोर नोङो मा नांगौ नोंनो मा नांगौ बुंनाय सोर नोङो खाथियाव फैयामोन खाथियाव फैना रायज्लाय खाथियावनो दंब्रा नोंसोरनि खाथियावनो आङो नै जिरायना दङ न'नि सिथ्लायावनो ब्रा खाथियावनो खुट्टा साला सैमानि जात जेब्ला पुलिसनि दान्दाया लाथिया नोंनि मोदोमाव गोग्लैगोन अब्लासो मोनथिगोन नोंखौ पुलिसनो लागायनो हागोन जोंफोरो आरो नोंनि नाम्बारखौ पुलिसनो हैगासिनो जोंफोरो मिस्टार हौवा मोजां मोनग्रा गोरोन्थियावबो बेबायदि दासान पुलिसनो आंनि नाम्बारखौ होगोन होननानै दासान मानोना आं गासैबो ससियेल मिडियायावनो एक्टिभ फेसबुक इन्स्टाग्राम इउटुब टुइटार जेरावबो आं एक्टिभ दङ खालि आंनि आसि मोनसेल' थुनायनि गोनांथि नोंसोरनि भिडिअखौ आपल'ड होनानै खेबसे जुदि आङो क्लिक खालायो बाटनखौ अब्लानो बे गासैबो ससियेल मिडियायाव फुरा वर्ल्डआवनो फेमास जाजोबगोन नोंसोरो मोनथिबाय बेनिखायनो गोरोन्थियावबो आंखौ पुलिसनि धमकि दाहोसै साननाङा आं ओरैनो होनदोंल' होननानै आं खालायगोनबो दा खालि आं नोंसोरनोल'सो वाट्सएपआव हरदों नोंसोरनि गासैबो फुल भिडिअ फट' आंनाव गासैबो दंजोबो बेखायनो आं जेरैबायदि बुंदों बेबायदि खालाय नङाब्ला गासैखौबो स्प्रेड खालायजोबगोन आं नोंसोरखौ वर्ल्ड फेमास खालायजोबगोन मोनथिखा आंनो जानांगौ बेखौ हर नोंनो मा नांगौ बुं आंनो 10 लाख नांगौ बे भिडिअ आरो फट'नि बदलै नों जुदि आंनो 10 लाख होयो बे भिडिअ आरो फट'खौ डिलिट खालायजोबगोन आं मा 10 लाख नांगौ नोंनो बे भिडिअ फट'नि बदलै दरखार नाङाखै सैमायाबो हो नोंनो 10 लाख हनै आं रायजोनि बे सैमा कुत्ता आइ कुत्ता सिनायाखै नोङो सिनायाखै जोंफोरखौ दानस'ना 1000 थुख्रा खालायगोन सिनायाखै नोंनि बेदरखौ सैमा मावजिनो जागोन दाउखानो जागोन मिथिखा नोंना गार्लफ्रेन्डआ बांसिन बखिगासिनो दे दानो भिडिअखौ आपल'ड होगोन आं मिथिखा मा गेरेन्टि नों 10 लाख होनायनि उनाव भिडिअखौ डिलिट खालायगोन मिस्टार हौवा मोजां मोनग्रा खालायगोन आं डिलिट आरो बेनि कपिखौबो नोंनो होगोन नों जुदि फोथाया
आंनो खालि 10 लाख नांगौ बिनि उनाव नोंनि भिडिअ नों सोरखौ मोजां मोनो हौवा मोजां मोनो हिन्जाव मोजां मोनो आंजों जेबो लोब्बा गैया आंनो 10 लाख नांगौ खोनासं नोंनि आखायाव साननै सम दङ बे साननै समनि गेजेराव जुदि नों आंनो 10 लाख फैसा होआ अब्ला नोंसोरनि भिडिअआ भाइरेल जागोन नोंसोरनि भिडिअखौ आङो इउटुब फेसबुक इन्स्टाग्राम जेरावबो एंगारजोबगोन दिस इज द लास्ट वार्निं आरो आंनि सिगाङाव चतुर सालाक देखायनो दा नाजासै नोंसोर दा फ्लावार गार्डेनाव दङ सानैबो बेखौबो मिन्थिगौ आं मिन्थिबाय मायबा मोनसे जुदि नोंसोर गोरोन्थि खालायो पुलिसनाव जुदि इनफरमेसन खालायो भिडिअआ लोगो लोगो शेयार जागोन लिक जागोन बेखौ मिन्थिखा दिनै आरो गाबोननि सम दङ नेक्स्ट मर्निं 9टा बाजिनायनि लोगो लोगो जुदि नों आंनो आखायाव फैसाखौ होआ अब्लानिया बे भिडिअआ लिक जाखाबाय होनना मिन्थिखा आदाखौ बेफोरबायदि गिनाय नुना रायज्लायनाय मोननानै गियै रायज्लायनाय नुना बिराद गोजोननाय मोन्दों आं आदाखौ बेफोरबायदि गियै माब्लाबाबो रायज्लायनाय नुवाखैमोन आं बिराद गोजोननाय मोन्दों आं बेबायदि रायज्लायनाय खोनानानै आदाखौ गिनानै नङाब्ला गावखौनो सिंह बायदि महाराजा बायदि मोनोना बियो आंखौ सान हर रायग्राया दा माबायदि मोन्दों नोंनिफ्रायनो फैसा बख'गोन आं सैमा बिमा खर जाग्राया 10 लाख बिदों नङाब्ला भिडिअखौ सार्कुलेट खालामगोन होनना बुंदों 10 लाख दरखार नाखै बिनि 10 लाख होनो जायखि जेरैखि जि खालाया भिडिअखौ दरखार गैया जे खालायबाय थादों दे बेफोर जाखायो दानालाय ससियेल मिडियाआव बेफोर बेबायदि भिडिअ मेरला नुखायो जेबो नङा दे थानो हो 10 लाख होगोन नामा नोङो नोंनाथ' गासिबो खोथायानो इजि र' गासिखौबो नर्मेल लायो नोङो जेबो प्रब्लेम जाया नोंनि थाखाय गासिबो खालायनो हो माबानो हो बिन्दास नोंनि बायदि जायो नामा नोंनि बायदि नङा आङो आंहा रेसपेक्ट दङ आंहा मानसिफोरनि सिगाङाव आंहा इमेज दङ नों बायदि नङा आङो बयबो मिथिग्रा हिन्जाव बुग्रा होननानै नों बायदि नङा आङो मा नों आंखौसो रागा जोंदों आंखौसो हिन्जाव बुग्रा होनना बुंदों नोङो आंनि सायावसो रागा दिहुनदों नोङो होमब्लालाय माथो नों जेरैबायदि बेबायदिखौनो बुंदों नोंल' गासिबो खोथाखौनो जेबो नङा बुङो जेबो नङा जायो नामा फैसा गिदिर नामा नोंनि थाखायनो जाजोबदों बेफोरो आं बेसेबा बुंबाय थादोंमोन नोंखौ बेफोरबायदि हटेलफोराव लोगो थांबाय थाया होननानै मानसिफोरा नोजोर होयो मेगन खोख्लैयो सोर मा सानो होननानै नोंनो लिंहरबाय थायो एसेबां जुदि लोगो हमबाय थानाय नङामोन खनले बेबायदि रावबो मोनथिनाय नङामोन रावनिबो मेगनाव फैनाय नङामोन जोंफोरो नों आंनि लाइफआव फैनायनिफ्रायनो प्रब्लेम क्रिएट जागासिनो जेब्लानिफ्राय नों आंनि लाइफआव फैदों प्रब्लेमानो जोबनो रोङा मा बुंदों नों आंखौ दिनै दायनिगिरि होबाय नों आंखौ दाय होदों दिनै लोगो हमनायनि थाखाय आरो मा प्रब्लेम क्रिएट खालायो आङो आंनि थाखाय प्रब्लेम जादों नोंनि लाइफआव मा बुंदों नोङो एसेबां आंखौसो गाज्रि सानदों नोङो आंखौसो गाज्रि मोनदों होमब्ला नों आंखौ लोगो हमनाङा दिनैनिफ्राय जुदि आंखौनो गाज्रिनिबो दायनिगिरि सानदों आंखौ लोगो हमनाङा दिनैनिफ्राय एसेबां रागा आंनि सिगाङाव खोथा बुंफैनाङा नोङो जागोन लोगो हम आंबो थां नाङा आंखौ लोगो हमनो